बर' बिजोंजों सरकारि फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादाव 93.0 जौखोन्दो नम्बर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन बजालि जिल्लानि सिङाव थानाय लेसेरा गामिनि फनि स्वर्गियारिनि दुइसिन फिसाज्ला रहित स्वर्गियारिया। गामिनिनो फाका सरिह हायार सेकेन्डारि फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ गासिबो आयदायाव लेटार मार्क लानायजों बिगियान आयदायाव 100 नम्बर लानानै गासै 559 नम्बर 93.0 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन रहित स्वर्गियारिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि जोनोमगिरि बिफाया गोब्राब पेरालाइज बेरामाव गोग्लैनानै नखरा नांगौबादि सिगांनि फरायनायाव मदद होनो हाबोआखैमोन। फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि सैनेल दर्नजों लोगोसे गासै आयदानि फोरोंगिरिफोरा 6 थाखोआव फरायनाय समनिफ्रायनो फरायनायाव मदद होबोदों होननानै मिथिहोदों। फरायसा रहित स्वर्गियारिया दा पाठशाला शिक्षापीठ सेनियर सेकेन्डारि फरायसालियाव बिगियान आयदा लाना फरायनो थाखाय मुं थिसन्नो साखाफारा जाबाय। रहित स्वर्गियारिनि जिउ सिमाङा डक्टर जानाय, नाथाय नखराव रांखावरिनि आंखाल जानायखाय कलेजाव मुं थिसन्नो हाखवा जादों। बिनिखायनो गासै अनफावरि सुबुं, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय सोलोंथाइ लानायाव जा एसे हायो मदद बिहरदों रहित स्वर्गियारिया। रां अनसुंथाइखौ एकाउन्ट नम्बर 17551200000408 IFSC कड CNRB 0001755 एकाउन्ट हल्डार नेम रहित स्वर्गियारियाव हरनो हागोन। लोगोसे 6900959089 जानबुं अनजिमायाव फन हरनानै फरायसाखौ थुलुंगा होहरनोबो हागोन। आफानि मुङा फनि स्वर्गियारि आरो आइनि मुङा चित्रा स्वर्गियारि। मेट्रिकआव 93.17% मोनदों। लेटारा गांफ्रोमावबो MILआव 82, इंलिसाव 93, मेथ्सआव 96, एडभान्स मेथ्सआव 97, जेनेरेल साइन्सआव 100 आरो ससियेल साइन्सआव 91। टटेला 559। सिमाङा सासे डक्टर जानायनि। आङो दायो साइन्स स्ट्रिमाव फरायनो सानदों। पाठशाला शिक्षापीठआव। आंनि फरायनाय समाव जेंनाया बांद्राय गोग्लैदोंमोन, थेवब्लाबो बेखौ सहायनानैबाबो फरायदोंमोन। रोहित स्वर्गियारी, আপোনালোকে দেখিছে কেনেকুৱা ঘৰৰ ল'ৰা, কেনেকুৱা অৱস্থাৰ পৰা গৈছে সেইটো আপোনালোকে দেখিছে। গতিকে অত্যন্ত কষ্টৰ মাজেদি সি ডাঙৰ দীঘল হৈছে আৰু কষ্টৰ মাজেদি সি পঢ়ি আজি এই অৱস্থা পাইছে। 93.17% পাই সি আমাৰ বিদ্যালয়ৰ পৰা HSLC পৰীক্ষা পাছ কৰিছে। বিজ্ঞানৰ তেওঁ 100 নম্বৰৰ 100 পাইছে হায়েষ্ট মাৰ্ক। তাৰোপৰি অন্যান্য গোটেইকেইখনতে লেটাৰ হোৱা ডিষ্টিংশ্যন মাৰ্ক লাভ কৰিছে। গতিকে এনেকুৱা এখন ঘৰৰ পৰা মই ক'ব খুজিলে কি বোকাৰ মাজত পদুম বুলি কয়, বোকাৰ মাজত পদুম ফুলাৰ নিচিনা ই আছে। গতিকে ইয়াৰ আমি উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিছোঁ। যথেষ্ট সহায় কৰিছিলোঁ আমি বিদ্যালয়ৰ শিক্ষক-শিক্ষয়িত্ৰীসকলৰ পৰা। অসমীয়া মিডিয়াম, বড়ো মিডিয়াম বুলি কথা নাই, প্ৰত্যেকৰ পৰা ই সহায় পাইছে আৰু ভৱিষ্যতে পাই থাকিব। ধন্যবাদ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360